mà lắm vong lại lên đà xích thôi thắt sắt ơi hình dầu sức lên này hình dầu sức lên này hình dầu sức lên này Dressबो मोजां गाननानै गैयामोन आं ओंख्रिसो संबाय थादोंमोन आं मोनथियाखैमोन आरोना नोंथांमोनहा नायलांदो दा आंखौ माबायदि खालामदों आरोना बिसोरो दैदेन बिजियाबो आंखौ फैनानै साला बे फिसायनि गुन्दाफोरखौ मिन्थिखाजोबो आंखौ फैनानै दैदेन बिजियाबो बुफाफैबाय आं दा बे बाथ्राखौनो आं फंनैसो बुंबाय आरोना माने आंखौ लाइभआव हगारबाय बिसोरो आंथ' मानिया आं बिसिनि जेबो दाय मावनानै जायाखैमोन आरोना एक्सुवेलि बियो बुंजोबबाय ओमफ्राय दा आं बेखायनो आङो दा लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर itu kan kisah ini apa aja tuh? Mana nih kali bizi? Paling kadang ada apa? Angku jialau दैखो निजरा आं जियालाव थागोन नोंखौ बुथारनानैबाबो नोंखौ दानो बुथारनोसै नामा इदि होनदोंमोन आरोना आंखौहाय मादार पुरि खालियाव जियालाव थाखिबोयो बुथारखागौमोन आरो ओमफ्राय लोगोफ्राबो रावबो आंखौ बोखाखायाखै आरोना ओमफ्राय बिसोर मालाय बिनि लोगो मालाय गुस दंनानै फैखाजोबनाय नालाय आं हारसिङालाय अबाव थांनांगौ आं हारसिङाथ' हायाना बिसोरो मर नामथ' निजिरा बर' आरो मारादनिया निजिरा वारि तार माइकिটো निजिरा नाम आरोना निजिरा वारि माइकिটো निजिरा वारि दैदेन वारि औ यार लगते बहुत दन आइছে खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेज चेनेलनिफ्राय गासैखौबो आं खुलुमनाय जासिहरबाय मैयानि जानाय जाथायनि बागै आङो फंनैसो भिडिअ लाबोबावबाय आरोना लोगोफोर माने दैदेनाथ' आंखौ माबायदि मार्केट खालामनानै मैया माने लाजिनांनानै आंखौ लोगो पार्टि लानानै फैनानै बियो आंखौ बुफैनायखौ नोंथांमोना माखासेखौबो नुजोबखाबाय जानांगौ आरोना बियो माने बिसोरो आंखौहाय लौथि लानानै बेजों लोगोफोर फैफानायाबो लौथि लानानै आंखौ बुंबाय दिनैनिफ्राय भिडिअ आपल'ड होनो मोनला होननानै बुंबाय ओमफ्राय बिसोरो थांनाय लोगो लोगो आंनि भिडिअखौ आपल'ड होगासिनो आंखौ बुनायखौ आरोना माने दैदेना राजा जानानै देरहागोन बायदि सानदों आरोना दैदेना माने मिनिफैदों बोरो नोंनि केस होनाया बोरो होननानै बियो बेफोरबायदि ओरैबायदि बाथ्रा बुंफैबाय आरो हिनजावखौबो लानानै फैबाय हिनजावखौ बुफैबाय दैदेना आंखौ फार्स्ट बुग्रोदों आरोना खननै सौदों बेयो ओरैजाय बे आखाइखौ खनसे ओमफ्राय नैबेयाव खनसे ओमफ्राय नै हान्थुआबो ओरैबायदि दाग गोसोम जानानै थाबाय आरोना नै लोगोफोर आं खोन्थायो नोंथांमोननो नै बेयावबो दाग जानानै थाबाय सौनाया आंखौ वालाव नारनाया ओमफ्राय दाथ' आं केस होबाय आरोना दैदेना होनदोंमोन नों आंखौ मा केस होनो हानो होननानै अयथासार मिनिफैबाय बे आंखौ आयौ बुथारां जा रायबाय ओमफ्राय लोगोफ्राबो एफाग्राम बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना बेजों फैनाय लोगोफ्राबो माने आफादनि खामानि मावो होननानै बुंना लादों बिसोरो जुदि आफादनि खामानि बा मानसि हमग्राबा बिसोरो बेफोरबायदि मानसिखौ सोङा हवा बेफोरबायदि डाइरेक्ट बुनाया जायाखै आरोना बिसोरनाबो ओरैबायदि आंखौ दम होनानै आंखौ भिडिअ खालामहोदों ओरैबायदि आंखौ निमाहा बिहोदों आरोना बिसोरो आंथ' निमाहा बिनोबो आं माबा गैयामोन आरोना आं मा दाय मावदों जेन'बा निमाहा बिनो नंगौ बाथ्राखौ आं गासिखौबो बुंजोबदों माने बे लाजिबाय आरोना दैदेना ओरैबायदि गाज्रि हालोदाव आङो नाथुरसो सुगासिनोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो फैनानै बिसोरो आंखौ ओरैबायदि खोरखि खटक बुफैबाय दराखेंबाय आङो ओरै भिडिअ खालामगोन र' नोंसोरखौ आंखौ मानो बेफोरबायदि खालामफैदों होननानै आं बुंनायाव आंनि मबाइलखौ साबख'नानै लाहोनानै दैदेना आंनो मबाइलखौनो होफायासै आं रावनोबो फनबो हरनो मोनासै आं ओरैबायदि आंखौ बुबाय नाख्लायबाय हिनजावजों हौवाजों आयो ओरैबायदि बिफदनि समाव लोगोफ्राबो आंजों रावबो लोगो जायाखै बिसोरजोंसो लोगो जाजोबदों आरोना फुजा